बाजाराव फैलायबाय नै दिनै बैराथियाव जाना थांनांगोनलै आरामसे फार्स्ट टाइम बैराथि हटेलाव अमा बेदरजों जानानै गेललागाव उन्दुहैबाय थानोसै न'आव बैराथि हटेलाव जानानै बेयाव बक्स लांनांगौलै बेयाव जागोन जायाखैथाय आसोला माबा एन्जर हाबनानै अरसिबोदों दाख्लै खनसे बे फांसन नायफैनांगौलै ने बानु स्कुलथिं माला दा नायनांगोन ने ओरैजाय पेन्डेलखौ नायनो लुबैदों मा फांसन बे गणेश फुजानि बिराद गिदिर फांसन जायो बेयाव बैराथि हटेल मोनसिगोन नै जासेबानो थाङो जों सारा दिनै हटेल गोजौआव नैबे लामाया बेजों गारियाव दोनजानाय जोंसो ओइथिं दोनसै नैबेनो गोजौआव ओइनै औ बैराथि हटेलाव फैलायनो नांथारगोन मानो जागोन औ अमाजों आं खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंलै गोदो माबायाव आर'नायावबा फैबाय थादोंमोन बैराथि खालामनानै दिनैसो फैदों आरो रतनखौबो लोगो हमबावबायसो नै दिनै दे एसे आगोल लोगो मोनबा माथो फैफानो हागौमोन ज'नो बार्थडे ना नै रतना बार्थडेनि जासिगोन ना माथो जों फैखाबायमोन फैनाया दैया आइकनिकनो बबे जायगानिलै बेयो रतन आइकनिक आखाइ सुग्रा जायगाया हेन्ड वास एसे ना आखाइ सुग्रा नै बारा सुला सुलि गैयालै मोदोमफ्रुलायनाय ओंख्रि संब्लाबो गोथाव जागोन डाइरेक्ट आं बुंनो हाला गोदै बुंब्लाबो आं फोथायला जिबादि थगायलांबाय सिगांनियानो बोरमा देलै जों अमासो जागोन बर' मानसि नालाय दिंखिया भाजा कबि भाजा जासोबाय जोंबो नै रतना बोरमा जासिगोन नोंथांमोनाबो फैनो हागोन बिराद मोजांखा आयंबो फैनो औ बैराथियाव ना बैराथियाव जय मेडिकेल खाथियाव नामा खाथियावनो बारा गोजान नङा बे ओरैजाय जोंनि बिजनि रिंगाल'बा होख्लायबाय जानाया जादों जानांगौ जानोसै र' बैयाव दोनबाय बे जाबाय नामासै जाबायलै थामल' थाइसे हरस'दोब्रा दे जा Nidiapara. Nidiapara. Orde. Hai ba global lang.
भारा हरनाया दै सोबदोंलै नै जाबायलै एसे सालु जागारगोन साननाया संनाया मोजाङानो आयं गोथाव जादों हा औ बिसिना मस्ला बारा होयोना बिसिना जोंना मस्ला खमानो मोजां थिगानो दं थावा